हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन ओरैबायदि जागोन आरोना लगाय मोन्देर भिडिअ जागोन दे लोगोफोर। आङो थारमाने दिनै न'नि माखासे खामानिफोरखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन। नोंथांमोना नायलांदो आरोना। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होगोन आरोना आसा खालामबाय। आरो लोगोसे जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै सापर्ट खालामगोन आरोना साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामबाय। दे अब्ला लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थानो नायलांबाय था आरोना लोगोफोर। माने लोगोफोर नै दाउ फिसिलायबाय आरोना दाउ नै बिदिनो बयलार दाउ माने मा खालामनो उफाय गैया मोनसे नङा मोनसे मावनो गोनां जाथारो लोगोफोर नङाबा सोलिनाया ओरैबायदि डिस्टार्ब। दा आङो नैबेयाव दाउ फिसिदों आरोना लोगोफोरनो बयलार दाउ दाखालि बावै लानानै फैबाय। नैबेयाव गासै 300टा फिसाफोर दङ आरोना 300टा फिसाफोर दङ नैबेयाव गासै 300टा दङ। बेनिफ्राय आरो मोनसे स्टेपा दङ 250टा दङ। आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय था आरोना लोगोफोर। दा जाबाय नै मथा मथि देरहांदोंसै मोनसे स्टेपा लोगोफोरनो नै बिदिनो माथो खालामनो ना लोगोफोर ओरैनो थानानैथ' रावबो जोंनो होआ जाहैबाय। बेनिखायनो मोनसे मावलांबाय थानांगोन। बेजों नङा बेजों बेजों नङा बेजों नै बिदि मावनो नाजानांगोन आरो माने नैबे न'आ जाहैबाय माने बयलारनि थाखाय नङामोन बियो अमा फार्ममोन आरोना लोगोफोर अमा फार्ममोन। बेनिफ्राय माने अमाया ओरैबायदि जाबाय माने मोनसे समाव बेमार जानानै थैजोब्बाय आरोना लोगोफोर। माखासे फाननो मोनबाय अब्लाबो जेसेबांखिनि फाननानै मोननांगौमोन बेसेबांखिनि मोननाय जायासै। बेयाव एसे खहा जाबाय। बेनिखायनो दायो जायगाया ओरैनो दङ नालाय बेनिखायनो दा नैबेयाव दाउखौनो लाबाय आरोना लोगोफोर। अमाखौ लानाय जाथ'ला आरो अमायाव गोबां खस्थ' आरो दामा गेजेराव खमायबायमोन। नायनोसै गेजेराव मा जायो मासे मानै जुदि लानाय जायोबा लानो नाजानोसै। बेनिफ्राय माथो खालामनो आरोना लोगोफोर उफाय गैया मोनसेनि उनाव मोनसे सोलिलांनांगोन बिदिनो। दिनै मथा मथि बेयो जा 20 दिन जाबाय। 20 दिनाव मथा मथि आधा केजि 3 पुवासो जानाय जाबाय आरोना लोगोफोर। 20 दिन आरो 15 दिननि उनाव फाननो हासिगोन। मथा मथि 45 दिनाव फाननो हायो होनना बुंदों। नाथाय आं सिगाङाव लाफेराखैमोन बेनो प्रथम आरोना लोगोफोर। आइडिया लानोसै एसे एक्सपिरियेन्स लानोसै। गावथ' मावनाय जाखाया नालाय गुबुननि गेजेरजोंसो मावनाय जायो। माथो खालामनो माने आंनिया ओरैबायदि साननाया आं जुदि मावनो हायाब्लाबो एसे रां इनभेस्ट खालामनानै जि थाइसे थाइनै फैयो बेखौनो आङो हास्थायो आरो लोगोसे गुबुनाबो सोलिनो हाबाय नै बिदि साननानै आङो मावनाय जायो आरोना लोगोफोर। गासैखौबो मावो नाथाय गाव प्रेक्टिकेलि फ्राय मावनाय जाया आरोना किसुमान खामानिखौ मालायनि सायाव मावनाय जायोना। दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था आरो आङो बिदिनो गुबुन दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो। जोंहा नैबे जालायबाय फान्थाव आबाद लोगोफोर। नै फान्थाव आबाद नै फान्थाव फिथाइ बिगासे गैजोबा। फान्थावलाय गोबां जादों खिन्थु बुरजा गायनो हानायबा थाखा खामायनो हागौमोन देग्लाय फान्थाव बागानाव। दायो फान्थावनि दामा 30 थाखा होनना बुंदोंलै किल' लोगोफोर। बुरजा गायनो हानायबा प्रफिट दङमोन दाम दङमोन देग्लाय फान्थावआ। नै बिदिनो बिराद हाग्रा जाजोब्बाय नालाय दा हाग्रा फुनो थाखाय हाजिरा लगायदों आरो नै बिदिनो मानसि लगायदों। मानो दाय जानो मावाबालाय सोर जाहोनो नंगौना नङा? ओरैनो थानानै जेबो लाब गैया मावनांगौ नंगौना नङा? जि थाइसे फैयो मावनांगोन संसाराव थांना थासान्दि देहाया मोजां थासान्दि मावनांगोन। मावाबा सोर होनो? दिनै गाबोन रावबो थाइसे थाइनै फैसा होग्रा गैया। गोदोनि दिना थांबाय हायथु नंगौना नङा?
दिनै मा होनना बुङो दिनै गाबोन मानसिफ्रा नुवाखै गभर्नमेन्टनि स्किम नागिर मा जालांखो अलसिया जानानै बिदिनो दुखिया जालांबाय न'खर धंस जालांबाय नंगौना नङा बेनिखायनो मावनांगौ जोङो आरो बोरैबाबा सरकारा मानसिखौ अलसियासो खालामदों नंगौना नङा फैसा होदावबाय थाबाय दा मानसिफ्रा ओरैनो मोननो लुबैयो मावनो बाग्रा जाबाय बेनिखायनो जोङो मावनायाव लाजिनाङा आरो खामानिया गासिबो फिसा गिदिर गासिबो एखे नंगौना नङा साहा लोंनोसैनो थोदो माने बिगासेबो जाजोबा दे बे हाया मथा मथि 3 कथा 4 कथासो जागोनदां आरोना जुदि बुरजा गायनो हानायमोनब्ला गोगोम मोनगौमोन ओरैबायदि दाम जाबाय दायो मैगंफोरा बेनिखायनो थ' लोगोफोर माने ओरैबायदि आरो ओनसोलाव जुदि बेफोरबायदि सोरबा आबादारि थायोब्ला सोरबा माबा मोनसे खामानि मावग्रा जुदि थायोब्ला थारमाने एरियानि माने ओनसोलनि किसुमान मानसिफोरा थारमाने बेफोरावनो खामानि मावनानै एंगेज जानानै मोनजायो आरोना थाखा फैसाया जोबा बेनिखायनो थारमाने एरियायाव सोरबा माहाजोनफोर दङब्ला सोरबा थाखा फैसा गोनां हा हु गोनां दङब्ला नोंथांमोनाबो खेथि खालामनानै हो माखासे गोरिब न'खरफोरखौ हेफाजाब खालामनाय जायो आरो सहाय खालामनाय जायो माने नोंथाङा खामानि मावोब्ला बिथांमोना नोंनियाव खामानि मावनानै मोनजागोन आरोना बिथांमोनाबोथ' ओरैनो मावा नोंनियाव खामानि मावनायनि एगेन्स्टआवसो जेनेबा फैसा लागोन माने गोरिबखौ हेफाजाब खालामनाय जायो आरोना अननाय जायो बेनिखायनो आङो खावलायगोन जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो आबादारि मावथि लोगो नोंथांमोना माथ्र माइखौल' गायाजासे बिदिनो गुबुन आबाद मावनानै जोङो रां आरजिनो हायो जेरै नै दायो फान्थाव गायबाय थाइबें गायनो हायो बिदिनो गोबां मैगं बायदिसिना गायनो हायो जोङो गोरान खेथियावबो माइल' गायालासिनो बेनिखायनो आङो आसा खालामदों लोगोफोर नोंथांमोनाबो नै बिदि ओनसोलनि माखासे गोरिब न'खरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय नोंथांमोना नै बिदि आबादफोरखौ मावनो हागोन आरोना मानो होनना बुङोब्ला जोङो डाइरेक्टलि फैसा होनोथ' बोरैबा मोनो नालाय खारन नोंथांनियाव हाजिरा मावनानै जे बिथांमोना मोनजागोन बेयावनो बिथांमोना गोजोननाय दङ आरोना बेनिखायनो आङो खावलायदों लोगोफोर नोंथांमोनाबो नै बिदि मावो आरोना मावनानै हेफाजाब खालामनो नाजा नै साहा लोंनोसै दायो लोगोफोर साहा गाइखेर साहा ना नंगौ बन बिस्कुटसो माथो गोथावा थिग दङ होनांगोनबो नंगौना नङा होनांगोनबो जाहोनांगोनबो जाहोनांगोनबो दे अब्ला लोगोफोर आङो बिदिनो गुबुन भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय था आरोना दे हैथु मा खबर मोजां ओंखाम जाबोनाय फुङाव मा ओंख्रिमोन दाउ बेदरजों माजोंमोन खायनानै फुथारबायनो ओमफ्राय संना जाबोबायनो दे थिग दङ दाउ मेरला दंसै नामा दाखालि बावै लरबखौ खासिबारियाव बोहैलायनाय नुदोंथ' आं माथो देरथ'वाखैसो होनना बुंनाय आरो लरबालाय गामिनिसोमोन न'नि नङा आं बुंनाय दा देरबायबा मासे हरदे आंनो होनना बुंनायमोन लोगोफोर बारियाव सफैलायबाय नै दायो फैयै बारियाव थारमाने गयखौ नायनो फैदों आरो आङो माने गया गोबाव जाबायमोन बारियाव फैया दिनै एसे फ्रि टाइम मोननायखाय दिनै थारमाने न'नि माखासे बारि बागान बेफोरखौ एसे नायथिंबाय आरोना लोगोफोर बिराद हाग्रा जाना दङलै नै आयौ हाग्रा जाबाय बारिया माने मा होनना बुंनो फैबाय थानोबो सम जाया गोजान जाहैबाय बारियाबो हाग्रा जाना दंजोबो
लकेल मानसिफोरजों एसे समायना जागोन बागाना माने लबरावथ' बेकार थांखाबायानोसै हाजिरा होनांसिगोन हाग्रा दाननो थाखाय नङाबा जाला खनसे हगारनांसिगोन पुरा दिंखिया खासि जाना थाबाय लबरखौबो सरदोंमोन नै बोथोरनि थाखायनो मोजां सरथेनो हाया बेखौबो हानायानो जायाखै दामानि जागोन नोंसोर जाहैबाय हारसिं मानसि बबेथिं जाजेनगोन लोगोफोरनि नायनोसै माबायदि जायो दङमोन नै माबायदि जाना दङथाय मिथिला दै दङना गैया फुख्रियाव नायहैनायनोसै हायो लोगो नांगोन मा बन बाबालाय लोगो नांगोन बे थै सोमथारनायफोराबो हागोन आरो हा आदा मुबायसाया गबदा जाखाबाय होदो बनायखादो दा माइ मेसेंबा बे खुरैयालाय माथो फुरथि जाना दोङो दैसोदां अखा हायनायनि जाबाय सांसो चलो